खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। गोबाव सम जाबायमोन लोगोफोर अरुनदयनि आपडेट लाबोयैया आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि आपडेट लाबोयैया आङो सानथाम सानब्रैसो जाबायमोन दे लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला जेबो गोदान स्किम माने ओंखारथ'नानै फैयाखै आरो लोगोसे बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जेबो फोरमायथ'नानै होआखै दे लोगोफोर। बेखायनो आं नोंथांमोननो बेफोरनि सोमोन्दै आपडेट लाबोथ'वाखैमोन लोगोफोर। नाथाय दिनै आं नोंथांमोननो अरुनदयनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर, जेराव नोंथांमोनहा थांनायाव 1,100 रांखौ जाय महिला आइजोफ्रा मोननो हायाखैमोन दे लोगोफोर, आरो बेजों लोगोसे जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन, अर्थात आरो बेजों लोगोसे जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामनानै रिजेक्ट जाजानानै दङमोन दै, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांसो होननानै बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामफिननो थाखाय बबेयाव थांनांगोन बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिगाङावनो फोरमायनानै एबा फोसावनानै होखादों दि ससियेल मिडियानि गेजेरजों। नोंथांमोना दाख्लै आगस्टनि 3 थारिखनिफ्रायनो बेनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनहा सार्कोल अफिस आरो बेवहाय डिसि अफिस, एसटि अफिस, ब्लक अफिस बेवहाय सासे बिबानगिरिफोर थिसनना होनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखादों दे लोगोफोर। बेवहाय थांनानैनो नोंथांमोना नोंथांमोननि अरुनदयनि जिखिनि जेंना जानानै थानाय बा प्रब्लेम जानानै थानाय बे खामानिखौ सलिउसन खालामहैनो हागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखादों। बेखायनो नोंथांमोना दाख्लै 3 थारिखनिफ्रायनो बिथांमोना बेनि सासे खामानि मावगिरि अफिसार थिसनगोन होननानै बिथांमोना फोरमायखानानै होनाय लेखा नोंथांमोना दा बेवहाय थांनानै बा नोंथांमोना डिसि अफिस बा एसटि अफिस, बेनिफ्राय नोंथांमोना बे ब्लक अफिसाव थांनानै नोंथांमोना बेनि खामानिखौ सलिउसन खालामनानै लाहैनो हासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, जायफोर बिथांमोनहा मोनाखै माने नेक्स्ट मान्थआव दा जुदि एप्लाइ खालामोबा नेक्स्ट मान्थआव नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो। बेखायनो आरो जायफोर बिथांमोना रिजेक्ट जाजादों बिथांमोनाबो थांनानै बेवहाय एसे खौरां लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय। बेनि अनगायै अरुनदयनि जेबो गोदान आपडेट ओंखारथ'नानै फैयाखै दे लोगोफोर। आरो अरुनदयनिल' नङा, मानो होनबा नै जोंहा गाबोन 15 आगस्ट जानो थांगासिनो दं। 15 आगस्टनि उननिफ्रायसो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा फोसावनानै होयो बे उनावसो जासिगोन आरोना लोगोफोर। नाथाय बे 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना गाबोननि सिगां दा जेबो गोदान स्किमनि आपडेट बिथाङा बा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जेबो लाबोथ'वाखै आरोना लोगोफोर। 15 आगस्ट बायखांनायनि उनावसो नोंथांमोना माखासे जिबन फेर'नानि स्किम, बेनिफ्राय बेवहाय बाबु आसुनिनि स्किम, बेनिफ्राय निजुत मयनानि स्किम, बेफोरनि माने फैसा सोनायनि हाबाफारिखौ मावफुंलांनो हागौ आरोना लोगोफोर। नाथाय दा बेवहाय गोदानै 15 आगस्टनि सिगाङै जेबो फैसा सोनायनि सोमोन्दै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावथ'नानै होआखै आरोना लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सेन्सासखौ खालामोब्ला मा जागोन बा इक'नमिक सेन्सासखौ खालामोब्ला मा जागोन आरो खालामाबा मा जागोन, बियो गोबां माने सुबुंफ्रानो बा गोबां मानसिफ्रानो माने गोसोआव सोंलु सिखारबाय दं। आरो सोरबा माने इक'नमिक सेन्सास बे सेन्सासखौ माने बानायनो हायाखै आरो सोरबाया बानायनो रोङाखै दे लोगोफोर। बेनि सायावबो आं दिनै नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों आरोना लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायखायो, बे सेन्सासखौ नोंथांमोना जुदि गाव बानायनो रोङाखैब्ला बा बानायनो हायाखैब्ला, अर्थात सोरनियाबा नेटआनो बिजि जानानै दङब्ला नोंथांमोना बानायाबाबो जेबो नङा। आरो नोंथांमोना बेवहाय सेन्सासखौ बानायोब्लाबो गाव गावनि मबाइल फनजों बानायोब्लाबो जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना इयुनाव प्रब्लेम जाहैनो हागौ आरो। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। आरो जाय बिथांमोना बानायाखै बिथांमोननि थाखायबो मोनसे मोजां होनना बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। मानो होनबा नोंथांमोननि जे सेन्सास, बे सेन्सासखौ बानायनो थाखाय आसामा बा सारा भारतआनो माने बेवहाय साफा टिचारफोरखौ माने एरिया लाना एरिया माने खामानि मावनो थिसनखानानै दोनदों दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना एडभान्सलि बानायग्रोनानै लायोब्लाबो इयुन जुदि गोरोन्थि जायोब्लाबो नोंथांमोना इयुनाव सुफुंनो एसे खस्थ' जाहैगोन आरोना, बेवहाय कारेक्सन खालामफिननो। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायग्रोखाबाय। नोंथांमोना जुदि बानायाखैब्ला मोजांसो जासिगोन, माने बानायाब्लाबो जेबो नङा आरोना लोगोफोर। मानो होनबा बेवहाय डेट होदों आमुक थारिख खालिनिफ्राय आमुक थारिखआवनो नोंथांमोनहा बे सेन्सासखौ बानायथारनांगौ होननानै बेबायदि डेट होनानै दोनदों दे लोगोफोर। नाथाय बे डेटआ फिक्स डेट नङा। नोंथांमोना 2027 मायथाइनि सिगांसो बे खामानिखौ मावजोबनांगोन होननानै बिथांमोना फोसावफिनदों आरोना लोगोफोर। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। आरो आङो बेखौ जायफोर
जोंनि एरियायाव जाय सुपारभाइजार दं बिथांमोननियाव सोंहरनानै आं बेखौ मिथिनो हाबाय लोगोफोर नोंथांमोना बे सुपारभाइजारफ्रा बुंहरदों माने नोंथांमोना रोंगौब्लासो बानायनानै ला रोङाब्लाथाय बानायनानै लानो नाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदों दे लोगोफोर नोंथांमोना जुदि रोंगौब्लासो बानायनानै ला नाथाय बे बानायनायानो गासिबो कनफार्म जाजोबगोन बेबो नङा बिथांमोना फैफिननानै नोंथांमोननि आइडिखौ लानानै बेवहाय चेक खालामफिननाय जागोन आरो माने नोंथांमोननिया किसुमान अपसनफ्रा गोरोन्थि थानो हागौ बेखौ माने बिथांमोना सुद्रायफिनगोन आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बानायाखैब्ला बानायालासिनो दोनब्लाबो जागोन आरोना लोगोफोर माने बिथांमोना बेखौ बानायखानांगौ जाहैबाय बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनानै होखानांगौ होननानै बिथांमोना फोरमायहरदों आरोना लोगोफोर बेवहाय साफा साफा माने टिचारफ्रा फैनानै गावनि एरियायाव माने बेखिनि खामानिखौ मावनानै होनांगोन दे लोगोफोर आरो बेजों लोगोसे सिगांनि 2011 मायथाइनि जे सेन्सास बे सेन्सासाव ओरैबायदि जादोंमोन माने बेवहायबो मोनसे सेन्सास जादोंमोन नालाय 2021 मायथाइयावबो बेवहाय न'खरसे मानसिनावनो जिरायनानै गासिबो न'खरफोरनि सेन्सासखौ खालामनो हायोमोन नाथाय नैबे 26 बोसोरनि जे सेन्सास बियो माने न'खर न'खर हाबथारनानै नोंथांमोननि न'खराव मा दं मा गैया गासिखौबो नायबिजिरनानैसो सेन्सासखौ खालामनाय जागोन आरोना लोगोफोर बेवहाय माने गुबुन न'खरसेनाव थानानै दसगिरि न'खरखौ माने सेन्सास खालामनो हानाय बेबायदि सुबिदा एबारनिया गैया दे लोगोफोर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा आरो जाय बिथांमोना बानायाखै सेन्सासखौ बिथांमोना बानायाखैब्लाबो जेबो नङा माने बिथांमोना फैनानै बानायफैखागोन आरोना बिथांमोना दा खामानिखौ सोलिहोगासिनो दङ आरोना माने खामानिखौ मावफुंगासिनो दङ बेखायनो लासै लासै नोंथांमोननियावबो हाबफैगोन बिथांमोना बेनि उनाव नोंथांमोना बियो जि समाव बानायगोन नोंथांमोना बे समाव मानसिया थाफानानै सुबुङा बा न'खरनि मानसिया थाफानानै नोंथांमोना बेवहाय माने बिथांमोननो फोरमायनानै होबानो जाबाय नोंथांमोनाव मा दं मा गैया बेफोरखौ मालाय गावसोरनो अट'मेटिकलि माने नोंथांनो सेन्सासखौ बानायनानै होलांगोन आरोना लोगोफोर दा बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायबाय सोरबा बायदिया बानायनो हायाखै सोरबा बायदिया नेटनि प्रब्लेम दं आरो सोरबा बायदिया बानायनानै दोनखाबाय गोरोन्थि जादों बेफोरबायदि जादोंब्ला नोंथांमोना दा बानायनाङा माने इयुनाव नोंथांमोना जुदि बानायनानै प्रब्लेम जायोबा उनाव जेंना जानो हागौ आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोना दा बानायथ'नांला बिथांमोना फैनानै बे खामानिखौ मावफैगोन होननानै बुंहरखादों आरोना लोगोफोर मानो होनबा आङो जाय एरियानि सुपारभाइजार दं बिथांनियाव आङो मैया सोंहरदोंमोन बेवहाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदों आरोना लोगोफोर दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखिनि आपडेटखौ फोरमायनानै होनाय जाबाय गोजोन्थों थेंकिउ बेबायदिनो गोदान आपडेट फैबा नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोनजों लोगो मोनगोन थेंकिउ